बर'लेण्डनि बयनिख्रुइ देरसिन सिखावा हाग्रामा महिलारि बियो आंनि बुंनाय राव बाथ्रा नङा दिनै भारतबर्षनि कन्ट्रोलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डियानि रिपर्ट मथे जि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गोबां कारापसन जाबाय बेखौ रोखा रोखायै बयबो रायजो राजाफ्रा नुदों। हाग्रामा महिलारिनि जिथुनिखि सिडि फान्ड होननानै बुङो चिफ डिसक्रिशनारि फान्ड बे चिफ डिसक्रिशनारि फान्डआवहाय 200 कोटिनिबो बांसिन कारापसन जादों। राजनीतिनि मुङाव बिथाङा दिनै बयनिख्रुइ देरसिन सिखाव खामानिखौ मावबाय रायजो राजाखौ थगायबाय। गतिके दिनै बेबायदि हाग्रामा महिलारिखौ जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्ट जिथुनिखि जानो थांगासिनो दङ बे बिटिआर गभर्नमेन्टआव आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय भट होनांगौनि खुनु ओंथि गैया होननानै आं रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों। बियो आंनि बुंनाय राव बाथ्रा नङा दिनै भारतबर्षनि कन्ट्रोलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डियानि रिपर्ट मथे जि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गोबां कारापसन जाबाय बेखौ रोखा रोखायै बयबो रायजो राजाफ्रा नुदों। हाग्रामा महिलारिनि जिथुनिखि सिडि फान्ड होननानै बुङो चिफ डिसक्रिशनारि फान्ड बे चिफ डिसक्रिशनारि फान्डआवहाय 200 कोटिनिबो बांसिन कारापसन जादों। आरो लोगोसे बिटिसिनि गोबां डिपार्टमेन्ट जेरैहाय पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट जेरैहाय एग्रिकालचार डिपार्टमेन्ट गोबां बायदि डिपार्टमेन्ट 39 डिपार्टमेन्ट्स 40 डिपार्टमेन्ट्स दङ। बे डिपार्टमेन्टफोरनि गासैखौ जेब्लानोखि केलेंकारिखौ तदन्त नायोब्ला मोन्दों जे बेयाव 1000निख्रुइबो बांसिन 1000 crore बांसिन दिनै केलेंकारि जानानै थांबाय। गतिके दा बेफोरनिफ्राय बुंनो हायो जों दिनै जे बर'लेण्डनि बयनिख्रुइ देरसिन सिखावा हाग्रामा महिलारि राजनीतिनि मुङाव बिथाङा दिनै बयनिख्रुइ देरसिन सिखाव खामानिखौ मावबाय रायजो राजाखौ थगायबाय। गतिके दिनै बेबायदि हाग्रामा महिलारिखौ जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्ट जिथुनिखि जानो थांगासिनो दङ बे बिटिआर गभर्नमेन्टआव आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय भट होनांगौनि खुनु ओंथि गैया होननानै आं रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों। आं नैथियाव बुंनांगोन दिनैहाय बिथाङा जि बिटिआर सुक्तिखौ अपोज खालामनानै आरो लोगोसे थाबैनो इलेक्सन जानांगौ नैबे बिटिआरनि हालामनि सिङाव बेखौ डिमान्ड खालामनानै जि बावैसो बिथाङा जि मोनसे आन्दलन खालामबाय थादों बे आन्दलना रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारलानायनि बादै जेबो नङा। बिथाङा बे आन्दलनफोरनि गेजेरजों रायजो राजाखौ थगाय थसि जेरैहाय देरहालांनो हायो गावनि कारापसननि बाथ्राखौ हाद्रि सारला दोननानै जाहाथे जों रायजोफ्रा मिथिया बेखौ खालामनो थाखायसो बिथाङा दिनै बे आन्दलनफोरखौ खालामदों। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा रावबो जाम्बा नंलिया बिथांमोननि गेजेरावनो गावजों गाव खोथा गोरोबलायै बाथ्राफोरखौबो बयबो बुजिजोबदोंसै। गतिके बिथांमोना जे थारैनो गावसोरनि गेजेरावबो खौसेथि गैला आरो बिथांमोना जे फैगौ इलेक्सनाव रावबो देरहाखाया बे बाथ्राखौ मिथिजोबखाबाय रायजोफ्रा। ओंखायनो आं सानो दिनै फैबाय थानाय बिटिआरनि जिथुनिखि इलेक्सन बे इलेक्सनाव रायजो राजाफ्रा बेबायदि गिदिर गिदिर सिखावफोरखौ रायजो राजाखौ थगायनाय सिखावफोरखौ जोंनि बे बिटिसि ओनसोलनिफ्राय होखारहरनांगौ आरो मोनसे गोदान मोनसे मोजां सरकार लाबोनांगौ होननानै आं बयखौबो खावलायनाय जाबाय। दिनैनि साना जाहैबाय भारतारिफोरनि मोनसे गोथार सान जातीय पिता महात्मा गान्धीनि गान्धी जयन्ती। बे सानाव दिनै जोङो महात्मा गान्धीनि जितु गान्धी जयन्तीखौ खुंफुंनायजों लोगोसे जों दिनै बिटिआर ओनसोलाव थांनाय बिटिसि एबा हाग्रामानि जि 17 बोसोर शासनाव सासे जातीय पिता महात्मा गान्धीनि मुङाव लाखिनाय MGNरेगा बे आसनिनि जिखिनि थांखि बेनि उल्था जितु हाग्रामा महिलारिया जाख्ल'नाय जब कार्डनि मुङाव जितु आसनि बेखौ जे सोबख'नाय बेनि एगेन्स्टआव दिनै जोङो सेन्ट्रेल UPPLनि बिथोन बायदि जों जिल्ला आरो ब्लक कमिटिफोरा जोङो भारत सरकारनि खाथियाव जोङो सिबिआइ इनकुवारि दाबिनानै मोनसे 6 घन्टा मोनसे धरना कार्यसुचि लानाय जादों। आरो बे कार्यसुचिनि द्वारा जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार आसामनि गभर्नर आसामनि मुख्यमन्त्रि बिथांमोननि खाथियाव जों दाबि दैखांदों। इमिडियेट MGNरेगानि सायाव जिखिनि हाग्रामा दला जेरैबायदि सुसिबाय जेरैबायदि सोबख्ल'बाय बिनि सायाव जों सिबिआइ दाबिनानै दिनै जों 6 घन्टा मोनसे धरना कार्यसुचि लादों। आरो बे कार्यसुचिनि द्वारा
जों भारत सरकार असम सरकार आरो गभर्नरखौ खावलायदों इमिडियेट सिबिआइ इनकुवेरि खालामनानै बिनि सायाव बिसार नांगौ कारन बे 17 बोसोराव हाग्रामाया MGNरेगानि जि आसुनि बेयाव सोबख'बाय आरो बेहाय MGNरेगानि जि थांखि बायदि सासे जब कार्ड हल्डारा बोसोराव 100 दिन खामानि मोननांगौ बे खामानिखौ मोनाखै बोसोराव 20,000 रां मोननांगौ बेखौ मोनाखै आरो जब कार्ड हल्डारनि जि कार्ड बे कार्डआ VCDCनि चेयारमेन मेम्बारफोरनि आखायाव दङ बेखौ इमिडियेट घुरायनानै मोनहोनो थाखाय जों भारत सरकार आरो असम सरकारखौ खावलायनाय जादों आरो बेनिनो दिनै जोङो सारा बिटिआर ओनसोलाव जोंनि जिल्ला ब्लक लेभेलाव जोङो 6 घन्टा मोनसे अबस्थान धर्मघट जों फालिदों आरो बे हिसाबैनो दिनै जोङो बे जायगानिफ्राय आसाम सरकार भारत सरकार गोख्रोङै खावलायदों इमिडियेट सिबिआइ इनकुवेरि खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बिसार खालामनांगौ आरो बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ बेखौनो जोङो खावलायदों जुदि नोंथांमोननि दाबिया थाबैनो जुदि मावफुंजायाब्ला नोंथांमोना मा राहा लागोन बे राहायाथ' भारत सरकारनि आखायाव बेखौ जोङो जेब्लासिमहालागै बिनि सायाव मोजां बिसार मोना बेनि थाखाय जोङो गणतान्त्रिक भाबे जों सोमावसारलांबाय थागोन आरो जिखुनु मुहुर्तआव जों जिहेतु भारत सरकारखौ बाध्य खालामगोन जे बिनि सायाव सिबिआइ इनकुवेरि खालामहोनो थाखाय UPPL सरकार फैखांनायनि उनाव नोंथांमोननि बे दुर्नितिनि सायाव नोंथांमोनहा माबायदि पदक्षेप लागोन माबायदि राहा लागोन बेथ' जोंनि UPPL हान्जानि मोनसे जिर' टलारेन्स दुर्नितिनि एगेन्स्टआव जिर' टलारेन्स बे उद्देश्यखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ बेनिखायनो रावबो खारग'आ जायफोरा बे 17 बोसोराव जेसेबांखि दुर्निति खालामदों जिखिनि इलिगेल खामानि मावदों बिथांमोना बिनि थाखाय साजा मोनखागोन आरो बेनि थाखाय जों खामानि मावगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ UPPL सरकार फैनायनि लोगो लोगो माखासे दुर्नितिनि खारनाव बिथांखौ जेलाव लांनायनि माखासे खोथा दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो बिथांनि जिखिनि मावनाय बे मावनायनिनो फिथाइ जागोन बियो कारन बेनि थाखाय जों दिनै बयबो नुदों BTC एबा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै बे 17 बोसोर नुना मोन्दों बिथांनि बेसेबांखिनि दुर्निति खालामबोदों बिनि सायाव रायजोफोरानो बिदों आरो रायजोफोरनि जानानै दिनै UPPLआ गसंदों जे बिथांनि जिखिनि दुर्निति खालामनाय बिनि सायावहा माने जाजमेन्ट मोननो थाखाय जोंहा दुखुआ बेनो सासे भारतनि जायखौ जातीय पिता होननानै बुंनाय जायो बिथांनि मुङाव लाखिनाय मोनसे आसुनि बियो भारत सरकारनि बे आसुनिखौनो दिनै बिथांमोना जिखिनि सोबख्ल'बाय फैलार खालामबाय बेनि थाखाय जों दुखु दङ आरो बेनि थाखाय जों खावलायदों जे बेबायदि अयनाय अयथासार इलिगेल खामानि मावनायनि हेंथायै गसंथानो थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ जोङो गुरैयै खावलायहरदों बे फैगोन दिनफोराव बेबायदि सोबख'नाय हान्जानिफ्राय बारग'नो थाखाय जों जाहाथे बयबो खौसे जायो